सिक्स चेनेलाव गुबुना मोन्थाइ गैया बुख्रुब सुख्रुब सावनो थाखाय। बर'नि दैदेनगिरिफ्रा बिटिसिनि गोहोखौ मानो बाहायनो रोङाखै दासिमबो? बिटिसिआ गावनि गोहोखौ मानो गावनो बाहायनो हाया? बर'नि दैदेनगिरिफ्रा बिटिसिनि गोहोखौ मानो बाहायनो रोङाखै दासिमबो? बोडोलैंड प्रादेशिक परिषद (बीटीसी) की स्थापना 10 फरवरी 2003 को एक शांति समझौते के बाद की गई थी, जिसके बाद इसे भारतीय संविधान की 6ठी अनुसूची के तहत विशेष दर्जा प्रदान किया गया। लोगोफोर खुलुमबाय, आंनि बे फुंगा स्वर्गियारि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरनाय जाबाय। गोबाव सम जाबायमोन आं भिडिअ लाबोया, नाथाय आं थेवब्लाबो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो सानाखैमोन। थेवब्लाबो आं दा लाबोनो सानबाय। माखासे इनफरमेशन आरो माखासे सोंथिखौ लानानै आं जोंनि गेजेराव थारैनो बर'फोरनि गेजेराव बिटिसिआव बर'नि दैदेनगिरिफोरनि आखायाव थारैनो बर'नि गोहो गैमारा नामा? मानो दिनै बर'आ माबा मोनसे जाब्लाबो, माबा मोनसे खैफोद आफोद जाब्लाबो बर'आ डाइरेक्ट एक्सन लानो हाया आरो बर'नि दैदेनगिरि माखासे आयेन खान्थिफोराव मानो दिनै बर'आ लोरबां? दिनै बिटिसिनि हाग्रा ओनसोलनि दावराव दावसियाव दिनै बर'नि माखासे दैदेनगिरि जायफोर लिडार बिसोरो दिनै मानो बाथ्रा बुंनो हाया? थारैनो बिटिसि एबा जोंनि बड'लेण्डबो बुङो जों बेखौ, बियो भारतनि संबिजिरनि खान्थिजों गासिबो सोलिजोबगोन ना सोलिजोबाखै? जों दिनै नायोब्ला गुगोलफ्राव जों दिनै सार्च खालामोब्ला, एआइफ्राव जों दिनै ChatGPTफ्राव जों दिनै नायोब्ला माखासे बुस्थुफोरखौ जों रोखायै नुनो मोनो आरोना। बैफोरबायदि खान्थिजों खारनांगौ, नाथाय दिनै माखासे आयेन खान्थिफ्रा दिनै बेफोरबायदि भारतनि संबिजिरनि खान्थिजों खारनायखौ जों नुवाखै आरो नोंथांमोना नायब्लानो जाबाय बे भिडिअखौ। थारैनो जोंनि बिटिसिआव जोंनि माखासे मोनथाया गोमानो थांबाय दं ना गोमाखाबाय, ना जों बाहायनो रोङाखै बेखौ आंबो मिन्थिया। नाथाय माखासे आयेन खान्थिखौ जों दिनैसिमबो मोनाखै एबा नङाब्ला बिनानै लानो रोङाखै, नङाब्ला जों बाहायनानै लानो रोङाखै बेखौ नुदों आरो बेफोरनि भिडिअ, बेफोरनि बुंनायनि गेजेरजों। बिदिब्ला भिडिअखौ नायदो। बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल बीटीसी 6ठी अनुसूची 6 शेड्यूल के अंतर्गत आने वाला क्षेत्र है, जहां जमीन की सुरक्षा के लिए अत्यंत कड़े नियम हैं। बीटीसी क्षेत्र में जमीन के नियम, बाहरी लोगों के लिए पाबंदी, गैर जनजाति नॉन ट्राइबल्स या बीटीसी क्षेत्र के स्थायी निवासी नहीं होने वाले व्यक्ति कानूनी रूप से वहां जमीन नहीं खरीद सकते। जनजातीय क्षेत्र की सुरक्षा बीटीसी कोकराझार, चिरांग, बक्सा और उदलगुरी के जनजातीय बेल्ट और ब्लॉक में केवल अनुसूचित जनजाति संते के लोग ही जमीन का स्वामित्व रख सकते हैं। हस्तांतरण ट्रांसफर पर रोक, कोई भी आदिवासी अपनी जमीन किसी गैर आदिवासी को परिषद काउंसिल की विशेष अनुमति के बिना नहीं बेच सकता। अवैध हस्तांतरण, यदि कोई बाहरी व्यक्ति जाली कागजात या किसी अन्य तरीके से जमीन खरीदता है तो परिषद के पास उसे वापस छीनने रिवर्ट बैक का अधिकार है। 68 शेड्यूल एक्ट 2003 यह कानून स्पष्ट करता है कि बीटीसी क्षेत्र में भूमि अधिकारों को संरक्षित किया जाना है और गैर संरक्षित नॉन प्रोटेक्टेड वर्ग को जमीन बेचने पर मनाही है।